बेहाय माने बेबायदिनो बायदिसिना बादामालि माने खानायखौहाय खदालजों बेबायदि हखांनानै थ' जोङो बेवहाय होनो हायो आरो बेबायदि जोङो काटिं खालामनानै थ' बेखौहाय बेबायदि राउन्ड होनांगौ। हेलौ एभ्रिवान, गुड इभिनिं टु अल, वेलकाम बेक एगेन। लोगोफोर फिन खेबसे चेनेलावहाय बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। थ' लोगोफोर, आङो चेनेलाव फिन खेबसे ब्लग हिसाबै भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जालायबाय। आङो एसे बेलासि समावहाय दा नै बारियावसो हाबदों आरो एसे फ्रुइट्सफोरखौहाय नायदों आरोना। थ' दिन्थिलांगोन। बिबार बारलायबाय, दासिमबो जोबाखै, माने 6 बारसो जाबाय माने नै एबारावहाय बिबार बारनाया। ओरैबायदि माने बार सावगासिनो दं, दासिमबो जोबाखै आरो। थ' नै उनथिंजाय दङ, गायनो गोनां बहुद दं आरो माखासे ग्रथ लायाखै, नै दासो औवायावहाय माने मानबायबोगासिनो आरोना। आङो दिन्थिलांबाय थागोन आरोना, नायलांबाय थायोब्लानो जाबाय। दासो माने ग्रथ लाबोहांदों, नै जौबोहांबाय आरोना ड्रेगनाहाय। 80 दालसो दङ बेवहाय, ग्रथ लाबोहांदों आरो हासार एसे होबाय थानांगोन आरो एसे थाबैनो ग्रथ लागोन। अब्ला औवायावनो लागायनानै होनाय जादों, उफाय गैया, माने पस्ट लागायनो हायाखै। बेबायदि पस्टआव लागायोब्ला साबसिन जायो आरो सायाव बेबायदि पाइप लागायनानै हो, बरिया ग्रथ लागासिनो। नै बेहाय हासार होनाय जाजोब्बाय, जौगासिनो। फैगोन बोसोराव माने एकदम सहैगोन आरो बेयो आप टु गोजौसिम। बिथिंबो दङ बेबायदिनो, नै जौगासिनो, मोनहैसिगोन एकदम गोजौसिम। मायाबा माने एकदम दुरबल जानानै दङ, एसे आदार नांगौ, बिसोरनोबो आदार होनो हानांगौ आरोना। नै जौनो हायाखै, बबेथिंबा साइडजों एसे बारायदों, बेबायदिनो मायावबा गाहाय, नैबे एसे मद' जादों, जौगासिनो। नै बेहायबो बिराद बरिया, नै खामियावनो लागायना होनाय जाबाय आरो बेहाय पस्टआवहाय बेबायदिनो गेजेर गेजेर खामि लागायना होनाय जादों आरोना। वाव, मैगं बे माने एकदम सहैबाय दे, फुरा थिखिनिसिम सहैबाय। नै मार स्पिडाव ग्रथ लादों। मैगं दं बेयाव, एसे गेजेर गेजेर मैगं गायनो हायो। लोगोफोर, आङो बेवहाय हाग्राखौ एकदम माने गावथारजोबनाय जाबाय आरो नै एकदम मुलिजों गावथारनानै होबाय, उफाय गैया। हाग्राखौ माने गावथाराबा बेहाय गायनो हानाय नङा। स' बेखिनियाव एबारावहाय माने फिलआप खालामनांगौ आरोना। थ' बिनि थाखायनो बे हाग्राखौ गावथारजोबनाय जाबाय। हाग्राया फुरा थैजोब्बाय, थ' बेहाय गायजोबनांसिगोन आरो। बिदिब्ला लोगोफोर, आङो दा नैबे भेनिलाखौहाय ना माबोरै लागायनाय जादों बेखौहाय एसे मोजाङै दिन्थिलांनि। थ' भेनिलाखौबो फ्राय माने गायनाय बायदियानो जाजोब्बाय आरो मा सिस्टेमाव गायदों ना, थ' एसे माने सिस्टेम खालामनानै गायोब्ला बेयो मोजां जायो। थ' जोङो ओरैनो जानला मोनला ना गय दंफांफोरावहाय डाइरेक्ट ओरैनो थुनानै होयोब्ला माने बेवहाय मोजां जाया आरोना। सिस्टेमेटिकआव थाङोब्ला बेवहाय माने बायदिसिना बेबायदि दंफांनि गुन्द्रा आरो बेबायदिनो कक'पिट बायदिसिनाफोरखौहाय जोङो होयोब्ला थ' बेयो ग्रथ लायो। आं एसे दिन्थिलांबाय थागोन। थ' बेबायदिनो नालेंखर बिगुर बायदिसिनाफोरखौहाय बेवहाय लागायनांगौबा गुदियाव होनांगौ आरो जमा ना। बिनि जेबो हासार बेबायदि गैया। थ' बेवहाय जोङो अर्गेनिक बेबायदि हासारजोंसो माने बेखौहाय ग्रथ खालामनांगौ जायो। जोङो रासायनिक होयोब्ला थ' बियो माने लाखाया आरोना। थ' भेनिलायाहाय बेखौहाय जोङो फुरा अर्गेनिकयैनो ग्रथ खालामनो गोनां जायो। बिदिब्ला आङो दिन्थिलांगासिनो लोगोफोर, नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बेबायदिनो नै सेम सिस्टेमाव माने गायनाय जादों आरो बेबायदिनो कक'पिटआ दासिमबो सफैयाखै। स' अनलाइनावहाय अर्डार खालामगासिनो आरो बे सफैबाथाय गुदियावहाय बेखौ
होनांसिगोन आरोना थ' बेबायदिनो कक'पिट लागायोब्ला बेवहाय बिराद मोजां जायो आरो बे ग्रथ लानायाव माने हेफाजाब खालामो आरोना थ' बेबायदिनो बेवहायबो नै सब कक'पिट लागायजोबनांगौ बेवहाय नायै आरो एबारनि गोजा बियो माने फुलियाहाय एसे गिदिरखा आरोना थ' बेबायदि ग्रथ लागासिनो दा बेवहायबो बिदिनो सेम बेहाय माने बेबायदिनो बायदिसिना बादामालि माने खानायखौहाय खदालजों बेबायदि हखांनानै थ' जोङो बेवहाय होनो हायो आरो बेबायदि जोङो काटिं खालामनानै थ' बेखौहाय बेबायदि राउन्ड होनांगौ आरो थ' जोङो बेवहाय बायदिसिना मैलाफोरखौ जमा खालामनानै जोङो दाखोरफोरखौहाय बेवहाय होनो हाबाय आरो होमबाना ना थ' जोङो आरो बेवहाय बेबायदिनो गय बिलाइ बायदिसिना होनानै थ' जोङो बेखौहाय सारि साइड जोङो खानानै होनो हायो बेबायदि थ' अब्ला बेवहाय माने मानलानायावहाय बिराद मोजां जायो आरोना भेनिलायाहाय थ' बेयो नै ग्रथ लाबायानोखा बेबायदिनो बेयो जौलांबाय थागोन आरो जोङो बेहाय बिजौआव खेबस'नानै होयोब्ला बे दंफाङा बिराद मदद जायो आरो माने गिदिर जायो बेबायदि माने सिस्टेमेटिक खालामनानै थ' जोङो बेखौहाय ग्रथ खालामनो हायो आरो थ' बेवहाय बेबायदिनो बायदिसिना दाखोरखौ जोङो जमा होबाय आरो बेवहाय बेलेग बेबायदि हासार गैया आरो जोङो कक'पिटफोरखौहाय होनो हायो आरोना थ' नै बेवहायबो बेबायदिनो आरो जोङो दै एसे एसे होबाय थायोब्लानो जाबाय थ' अब्लानो बियो जौलांगोन बा ग्रथ लागोन आरो थाबैनो ना थ' बेवहायबो बेबायदिनो गासिबो आरो बेहाय बेबायदिनो गुदियावहाय जोङो टायार बायदिसिना होनानै थ' नालेंखर बिगुर आरो बायदिसिना बेवहाय मैलाफोरखौहाय जमा होनो हायो अब्लानो बेयो माने नै ग्रथ लागोन आरोना थ' बेबायदि जोङो सिस्टेमाव गायलांनांगोन आरो बेहाय दै थानो हानाय नङा थ' दै लाखियोब्ला बियो माने जेका जायोब्ला ब्लाइट जानो हागौ आरोना थ' ब्लाइट नाङोबा आरो बियो ग्रथ लानाय नङा थ' बेखायनो जोङो बेखौ बेबायदि सिस्टेमेटिकआव जोङो गायनो गोनां जायोना नैबेयावबो दङ नै बेबायदिनो जोङो नालेंखर बिगुर होनो हायो गुदियावहाय बायदिसिना दाखोरफोर ना बेयो थाबैनो ग्रथ लागोन आरो ड्रेगनाहाय नै गिदिरथार बे थाइसेया थ' गाहायाव दङ नै एबारावहाय माने एकदम 6 बारसो थायबाय आरो बेवहाय नै थफिबावदों बेबायदि 6 बारसो जाबाय आरोना थायनायाहाय बिथिंजाय फिसा फिसा दङ नै बेहायबो दङ थाइसे आरो गोजौआव दङ थाइसे नै थाइदलाबायदों आरो बेबायदिनो नै बेहायबो दङ पुरा पियर अर्गेनिक आरोना बे अरिजिनाल गोबोरखि गोजाल'खा बाखि बेलेग जेबो गैया बेवहाय टेस्ट जायो माने अर्गेनिक गायनो हायोब्लानो नै थायगासिनो आरो बेहायबो दङ नै थाइसे बिराद बरिया थायगासिनो आरोना बे जाबाय भेनिला फुलि बेखौ गायनांगौ थ' आंना जायगाफोराहाय साफा जागासिनो आङो बेखिनिखौ गायजोबगोन बिराद बरियाखा नै गोजौ गोजौ आरो ग्रथ लाखानाय आरोना बिदिब्ला रायजोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला स' नैबेयावबो एसे हाग्राफोरखौ गावथारनाय जाबाय मुलिजोंहाय आरो दासिमबो मोजाङै थैजोबाखै बेवहायबो साफा खालामगासिनो गासिबो गायजोबगोन आरोना थ' खालि जायगा दोननो सानाखै बेखिनियावबो आङो गासिबो फिलआप खालामजोबगोन आरो लोगोफोर बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला नामा थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियावनो फोजोबनोसै गोजोन्थों बाय बाय